हेलो लोगोफोर बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअ माने बेनो दि जों दिनै काबादि गेलेनायनो थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। आरो फिसाया माने थांफानो लागै गाबदों, थांफानो मोननै मोसाबायदो आरोना। जों दायो मोनहैसिगोन काबादि गेलेनाय जायगायाव। आंबो गेलेगोन दे लोगोफोर, नायलांबाय थाब्लानो जाबाय। खाबादि गेलेनानै गैलिया, अबस्था गैला, हाब्रु नांजोब्बाय। नै रायजोफोर, गैला हाब्रु, पुरा हाब्रु। दानिया न'आव थांनोसै, आइ माय गड, न'आव थांनोसै दानिया। मेंबाय। लोगोफोर गाबोनबो दंबोयो आरोना खेला, गाबोननिखौ भिडिअ लाबोगोन आं। गाबोनबो जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोरा। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय आरो नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै अपसन फैदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय दाबाव। गोजोन्थों।